सनितपुर जिल्ला बर' फरायसा आफादनि मोनसे नोजोर आरो थांखिखौ नोजोर होनानै लानाय आयदानि सायावहाय आं बयबो बर'नि मेलेमजिबि फोरोंगिरि बिगोमा बिथांमोननिसिम मोनसे खावलायदों जे दिनै सनितपुर जिल्ला बर' फरायसा आफादा मोनसे टेलेन्ट सार्च रोंगौथि आनजाद खुंफुंनो लागि थांखि लानानै फैगौ 13 जानुवारि 2024 मायथाइयाव खुंनो लादों आरो बेहाय सनितपुर जिल्ला बर' फरायसा आफादा जोंखौ रोंगौथि आनजादनि बर्ड मोनसे दानानै होदों। बेनिनो आं मासिगिरि हिसाबै फोसावनो नागिरदों दि जोङो जोंनि फरायसा फरायसुलिफोरखौ आथिखालनि बे कम्पिटिटिभ समावहाय जों बोरै दैदेनलांनो हायो बेखौ नोजोर बोनानै जों खामानि मावनो ओंखारदों आरो फरायसा फरायसुलिफोरनि इयुननि गावनि रोंगौथिजों गावनि संसार जानाय जिउ खुंनाय बुहुमाव गावखौ गायसननाय बे नोजोरजों जोङो दावगानो सानदों। ओंखायनो जोङो फैगौ 13 जानुवारि 2024 मायथाइयाव बे टेलेन्ट सार्च एग्जामखौ फाथिनो लादों आरो बेहाय जोङो आर'जलाइ बिदोंमोन फरायसा फरायसुलि बिथांमोननिफ्राय आरो फरायसालिनि फोरोंगुरु बिथांमोना जोबोद मदद होदों। जोङो गिबि खेबनि बे खुंफुंनो लानाय आनजादाव 2000निबो बांसिन फरायसाया बेहाय आनजाद होनो आर'जलाइ गथायदों आरो बे जोंनि गिबि खेबावनो बेसेबां फरायसा फरायसुलि जानाया जोंनि थाखाय जोबोद गोसो थुलुंगाथाव बाथ्रा आरो फैबाय थानाय समाव जोङो गोबां फरायसा फरायसुलि मोनगोन। बेनि अनगायैबो जोंहा बे आर'जलाइ जेब्ला बिदोंमोन जों अब्ला बे समाव जोंहा फरायसालिफोरा माखासे बन्द थानायनि जाउनाव जों फरायसा फरायसुलिखौ मोनजोबनो हायासै। थेवब्लाबो जों इयुनावहाय बे आनजादनि समखौ जों फरायसालि सोलिबाय थानाय समावनो जोङो खुंफुंनो लानो जों थांखि लागोन। ओंखायनो फैगौ बोसोराव जों 2000निबो बांसिन फरायसा जों मोननो हागोन होननानै जों आसा फारिदों। ओंखायनो आं खावलायदों रायजो राजा जोंनि गारजेन फोरोंगिरि कलेजाव फरायनाय फरायसा फरायसुलि इउनिभारसिटियाव फरायनाय फरायसा फरायसुलि बिथांमोना आरो इन्टेलेक्सुयेल बिथांमोना जाहाथे जोंखौ मदद खालामनानै जोंनि बर' हारिखौ गेरेमसा हारि दानायाव गोरों हारि दानायाव क्वालिटि हारि दानायाव जोंखौ मदद खालामो बेखिनिखौ आं आपिल खालामबाय। बे समाव दाबावै जोंनि सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि देग्लायनिफ्राय गिबि खुंजानो लानाय गेजेर फरायसालिनि जि मिरु रोंगौथि सायख' आनजाद बे सायख' आनजादनिनो जिल्ला आफादजों दानानै होजानाय बर्डनि मानगोनां चेयारमेन बनिधर बसुमतारी सारा माखासे बाथ्राखौ बुंबाय। दा जों बुंनो सानदों बेयाव सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा फैगौ 13 जानुवारिनिफ्राय देग्लाय गिबि खेबनि थाखाय सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय बर' गेजेर फरायसालि प्राइभेट आरो गासै फर्मेल फरायसालिफोरनि फरायसाफोरखौ लानानै थाखो 6, 7 आरो 8 बे मोनथाम थाखोनि फरायसाफोरखौ लानानै गिबि खेबनि थाखाय जोङो देग्लाय रोंगौथि सायख' आनजाद जोङो खुंनो लाहार फाहार खालामदों। बेनि गुबै थांखियानो जाहैबाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा देग्लायजों 8थि खेब मिरु रोंगौथि सायख' आनजाद थाखो 9 आरो 10खौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा खुंबोबाय थादों आरो देग्लाय 15,000निबो बांसिन फरायसाफ्रा बे आनजादाव बाहागो लादोंमोन। दा देग्लाय जोंनि सनितपुर जिल्लायाव जोंनि जि गिबि खेब खुंनो लानाय गेजेर फरायसालिनि बेयाव 2000निबो बांसिन फरायसा फरायसुलिफोरा बे आनजादाव बाहागो लागोन। जों आसा खालामदों एबा जों मिजिंथिदों जे दिनैनि मुगाया बादायनाय मुगा, दिनैनि मुगाया चेलेन्ज मुगा, दिनैनि मुगाया गोनोखोआरि मुगा। बेबायदि मुगाजों जों बर' फरायसा फरायसुलिफोराबो समान समान गुबुन जाथि जनगोष्ठीफोरजों जोङो आगान सुरफानांगौनि थाखाय जोबोद गोनांथि दङ।
आरो दिनैनि दिनाव सोलोंथाइ गैयाबा सासे सुबुङा जेबो ओंथि गैया। सोलोंथाइया जोंनि सासे सुबुंनि सिनस्रि बायदि। दा बेखायनो बेफोरखौ दुलाराय बर' फरायसा आफादजों सनितपुर जिल्लाया नोजोर लाखिदों आरो साफ्रोमबो जोंनि जिल्लानि सिङाव थानाय फरायसा फरायसुलिफोरा जाहाथे मोनसे मोजां रोंगौथि मोननांगौ, गुन गोनां सोलोंथाइ लानांगौ आरो बे दानि सोलिफु जि कम्पिटिटिभ एग्जामफोर आनजादफोर जागोन, बैफोर आनजादफोराव जाहाथे जोंनि फरायसा फरायसुलिफोरा एमइ सेक्सननिफ्रायनो जाहाथे रोंखा राखा जाबोयो, साहस जायो। जिखुनु कम्पिटिटिभ एग्जामाव साख्रियानो जा बा माबा मोनसे नोङो प्राइभेट जबानो जा बा जिखुनु थासारियाव मोगा मोगि जानो थाखाय जाहाथे बिथांमोना बेखिनि साहसखौ खालामनो हायो आरो मोनसे जेनेरेल नलेज जे जोङो दिनै बिजाब फरायनाय, आयदाफारि फरायनायनि अनगायैबो गुबुन गुबुन जोंनि ओनसोलाव जानाय, हादराव जानाय, गुबुन हादराव जानाय बैफोर जाथायफोरनि सायाव जाहाथे मोन्दांथि एबा जि सान्थौ बेफोरो जाहाथे जोंनि फरायसाफोरनि मेलेमाव हाबनानै थानो हायो, मोनफुंनो हायो, जों बेखौ मिजिंथिदों। दा बेखायनो सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा फैगौ 13 जानुवारिनिफ्राय देग्लाय गिबि खेब जोङो गेजेर फरायसालिनि रोंगौथि सायख' आनजादखौ जों लागोन। बेनिखायनो गासैबो रायजो राजा आरो जोङो फरायसा फरायसुलि लोगोसे गार्जेन बिथांमोन, दिथागिरि बिथांमोनखौबो जों खावलायगोन जे दिनै गाव गावनि गथ'फोरखौ फरायसालियाव सानफ्रोमबो हगार हरनायजों लोगोसे फरायसालिनि जिखुनु आनजादाव बाहागो लानो थाखाय गार्जेन बिथांमोना खावलायनांगोन आरो जिखुनु एग्जामानो जाया मानो बिथांमोनखौ मोजां फरायनो खाबु होनांगोन आरो बिथांमोनखौ मोनसे मोजां थासारिनि गेजेराव आनजाद होनो थाखाय खाबुखौ होनांगोन। आं गार्जेन बिथांमोनखौबो खावलायदों आरो गासै फोरोंगिरि बिथांमोनखौबो आं खावलायगोन जाहाथे बे जोंनि खुंनो लानाय रोंगौथि आनजादाव मोजां मोजां बाहागो लायो आरो फरायसाफोरखौ मदद होगोन, आं बेखौ मिजिंथिदों। आरो गासैबो सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि एमइ स्कुलनि मानगोनां फरायसुला फरायसुलि फंबाय बिनानावमोनखौ आङो सनितपुर जिल्ला एबसुन जानानै गुरैयै खावलायहरदों जाहाथे गासैबो साफ्रोमबो फरायसाफ्रा जाहाथे बे आनजादाव बाहागो लायो आरो गाव गावनि जि रोंगौथि बेखौ जोंनि सिगाङाव दिन्थिफुंनो हायो एबा रायजोफोरनि सिगाङाव दिन्थिफुंनो हायो आरो साफ्रोमबो फरायसाया जाहाथे मोजां मोनसे मानदान्दा गाव गावनि जिउआव जाफुंसार जानो हानायनि बे मोनसे लामाखौ बोजबनानै लायो। बेखायनो आं बे आनजादाव साफ्रोमबो फरायसा फरायसुलिफोरखौ मैखोमै बाहागो लानानै आनजादखौ होनो थाखाय आङो सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद